बे समाव मोनसे गिदिर खौरां हाथियार लाखिनाय गोदान आफादजों लोब्बा थानायनि दायाव पुलिसजों हमजानाय दावराव देख्रेब नार्जारी, हितेश बसुमतारी आरो बिक्रम दैमारिया जोबथायाव जामिन मोनबाय। बिसोर साथामखौ पुलिसआ थांनाय माखासे दाननि सिगां बायदिसिना आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा थानायनि फोरमानजों हमनाय जादोंमोन आरो माखासे सम क'क्राझार जोबथेसालियाव जोबनानै दोनदोंमोन। नाथाय जोबथायाव बिसोर साथामा जामिन मोनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै बेलासि समाव बिसोर साथामाबो जेलनिफ्राय उदां अख्राङाव ओंखारबोगोन होननानै मिथिनो मोनबावदों। बे समाव मोनसे गिदिर खौरां हाथियार लाखिनाय गोदान आफादजों लोब्बा थानायनि दायाव पुलिसजों हमजानाय दावराव देख्रेब नार्जारी, हितेश बसुमतारी आरो बिक्रम दैमारिया जोबथायाव जामिन मोनबाय। बिसोर साथामखौ पुलिसआ थांनाय माखासे दाननि सिगां बायदिसिना आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा थानायनि फोरमानजों हमनाय जादोंमोन आरो माखासे सम क'क्राझार जोबथेसालियाव जोबनानै दोनदोंमोन। नाथाय जोबथायाव बिसोर साथामा जामिन मोनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै बेलासि समाव बिसोर साथामाबो जेलनिफ्राय उदां अख्राङाव ओंखारबोगोन होननानै मिथिनो मोनबावदों। बरपेटा रडनि मुरी बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099480118।